खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों फुंबिलिनि खौरां। गिबि खौराङाव दङ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा दिनै आरो गाबोन 21 डिसेम्बर साननैनि थाखाय गुवाहाटीआव दावबायफैगोन। हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा गुवाहाटीनि LGBI बिरखं गाथोननि गोदान टार्मिनेलखौ बेखेवफैगोन आरो 21 डिसेम्बराव एबा गाबोन मोनसे जर'खा हाबाफारि परीक्षा पे चर्चा हाबाफारियाव बाहागो लागोन होनना मिथि मोनदों। ट्राइबेलनि थाखाय हारसिं NOC हरनो हानाय हाग्रामा महिलारि बिथाङा सोर? BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया सासे ट्राइबेल नंगौना नङा? सासे आइजोजों बिदि बुंजानो? मोजां खामानि मावनो थाखायसो ST सीटनिफ्राय देरहासार खालामदों, नाथाय ट्राइबेल रैखाथि होनो नागारै ट्राइबेलखौ गोमोरलांहोनोसो खामानि मावनायखौ नुनो मोनदों। STआ सोरनिबा प्रपार्टि नङा, हाग्रामा महिलारिनि नङा, प्रमद बर'नि नङा, UG ब्रह्मनिबो नङा, बे गासै ट्राइबेलनिसो प्रपार्टि। एबसुनि फ्लेग लादों, हादोरनि फ्लेग लादों, मिसिंनि फ्लेग लादों, बिनि ओंथिया बे नङा दिपेन बर' थिनदों। सोरबा हादोरनि मन्थ्रिया थिनदों, सोरबा मिसिंनि आफादगिरिया थिनदों, जों जोंनि रैखाथिनि थाखायसो नांदों। बे बाथ्राखौ बुंदों फरायसाया। गोबां सोंनाय फिननायजों माखासे बाथ्रा बुंथिदों सासे फरायसाया। EDआ बावैसो सिगां मोनसे आयेन बेरेखा अनलाइन बेटिंनि हेंथायै मोनसे गिदिर अपारेशन खालामदों, जायनि गेजेरजों 7.93 कौटि रांनि सम्पति जब्द खालामनो हादोंमोन। बलिउड आरो गेलेमु मुलुगनि गोबां मुंदांखा सेलिब्रिटिफोरा बे अपारेशनजों सोमोन्दो दं। जब्द खालामनाय सम्पतिफोरखौ प्रिभेन्शन अफ मनि लन्ड्रिं एक्ट PMLA 2002 नि सिङाव जब्द खालामनाय जादों। EDनि बायदिब्ला गुबुन गुबुन हादोरसानिफ्राय पुलिसा होनाय गोबां FIRनि सायाव बिथा खालामनानै नायबिजिरनायखौ जागायदों। नायबिजिरनायनि मिरु बिन्दोआ जाबाय बायजोआव थानाय आयेन बेरेखा बेटिं प्लेटफर्म 1xBet आरो बेनि सरेगेट ब्रान्ड 1xBet आरो 1xBet स्पर्टिं लाइन्स। अजद होनाय बायदिब्ला बे प्लेटफर्मफोरा गासै भारतआवनो आयेन बेरेखा अनलाइन बेटिं आरो जुवा गेलेनाय खामानिफोरखौ गोख्रोङै बांहोदों आरो खाबु होदों। EDनि नेटआव हमजानाय मुंदांखा सेलिब्रिटिफोरनि गेजेराव दङ बलिउडनि फावखुंग्रि उर्वशी रौतेला, फावखुंगुर सनु सूद, नेहा शर्मा, बेनि अनगायैबो बांला सावथुननि फावखुंग्रि मिमी चक्रवर्ती, फावखुंगुर अंकुश हाजरा। बेबायदिनो गेलेमु मुलुगनिफ्राय भारतनि बारग' क्रिकेटार युवराज सिंह आरो रुबिन उथप्पा बिथांमोनाबो बे केसजों सोमोन्दो दं होनना मिथि मोनदों। नागालेन्ड पुलिसा डिमापुर रेलवे स्टेशननि साखाथियाव एक्टिभ रेलवे ट्रेकआव महेन्द्र थार SUV सालायनायनि दायाव सासे 65 बोसोर बैसोनि सुबुंखौ खारदों। बे जाथाया थांनाय 16 डिसेम्बरनि मोनायाव जादोंमोन आरो गासै जाथायनि भिडिअ'आ ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि उनाव गोबां फिनजाथाय सोमजिहोदोंमोन। मख'नो गोनांदि रेजिस्ट्रेशन नम्बर NL01/CA 8181 गोनां महेन्द्र थारआ डिमापुर रेलवे स्टेशननि साखाथियाव थानाय बरमा केम्पआव थानाय गोजाम फ्लाइअभारनि साखाथियाव रेलवे लाइन 1 नंआव थाङो आरो बेयावनो थाबथानानै थादों होनना सुलुङाव फोरमायदों आरो भिडिअ'आवबो नुनो मोननाय जादों। बे ओनसोलाव सानफ्रोमबो दावबायारि आरो माल रोगाग्रा रेलगारिनि थांलाय फैलायखौ नुनो मोनो। गुबैयै हरनि समाव बे जाथाया जोबोद गिख्रंथाव जागौमोन। जेराव बे जाथाया जादोंमोन जेब्ला हराव नुनो मोननाया खम जागौमोन। जायगानि सुबुंफोरा लोगो लोगो पुलिस आरो रेलवे बिबानगिरिफोरखौ खौरां हरदोंमोन। खौरां मोननायनि उनावनो नागालेन्ड पुलिसा आरो रेलवे बिबानगिरिफोरखौ थाबैनो लानानै जाथाय जायगायाव सौहैयो आरो गारिखौ रेल लामानिफ्राय बोखारो। ससियेल मिडियायाव माखासे सुबुंफोरा गारि सालायगिरिया जौ फेनानै दंमोन होननानै बुंदों आरो पुलिसा जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं आरो फोरमाननि सायाव बिथा खालामनानै आरोबाव आयेनारि राहा लानाय जागोन होननानै फोरमायदों। फारसेथिं भाइरेल जानाय भिडिअ'आव रेलवे ट्रेकआव थाबथानानै थानाय महेन्द्र थारखौ रोखायै नुनो मोननाय जादों, जायनि थाखाय ससियेल मिडियायाव गोख्रोङै फिनजाथाय सोमजिहोदों। गोबां नेटिजेनफोरा गारि सालायगिरिनि बिबान गैयै आखुखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै बुङो दि जुदि बै समाव गंसे रेल फैनायमोनब्ला बेयो मोनसे गिख्रंथाव थासारि जागौमोन। खायसेया बेफोरबादि जाथायखौ जाफिननायनिफ्राय होबथानो थाखाय गोख्रों आयेन आब्रुथि आरो सुबुं सांग्रांथि बांहोनो थाखाय खावलायदों। जाथायनि सायाव नागालेन्ड पुलिसा मोनसे पाब्लिक एडभाइजारि फोसावो। रेलवे ट्रेकआव गारि सालायनाया आबुङै आयेन बेरेखा आरो बेयो जिउ आरो सम्पतिनि थाखाय मोनसे गिख्रंथाव खैफोद लाबोयो।
बे बाथ्राखौ फोरमायथिदों। बेराफारसेथिं पुलिसा फोरमायबावनाय बायदिब्ला बेफोरबादि बिबान गैयै खामानिफोरा गारि सालायगिरिनि जिउखौ खैफोदाव खोख्लैनायनि अनगायैबो रेल दावबायारिफोर, रेल बिफाननि मावफारियाफोर आरो रेल लामानि गोनांथार दाथायफोरनि रैखाथिखौबो खैफोदाव खोख्लैयो होननानै बिबानगिरिफ्रा फोरमायदों आरो साफ्रोमबो खावलायोदि रेल लामायाव बेफोरबादि आयेन बेरेखा हाबाखौ मावनाङा होननानै बुंथियो। बोहैथि दाननि 25 डिसेम्बर खालाराव बर'दिन फालिनाय जायो। बे सानखौ जिसु ख्रीष्टनि जोनोम सान महरै फालिनाय जायो। नाथाय बर'दिननि समाव बाहायनाय बर'दिन ट्रीआ जुनिया गोनांथि दं, जेराव बिफाङा थांना थानायनि मोनसे नेरसोन होननानै गनायनाय जायो। मख'नो गोनांदि खृष्टान धोरोम गोसारनायनि सिगांबो सा इउरप माहारिफोरा गोजां बोथोराव जिउ आरो फोथांफिननायनि नेरसोन महरै अराय सोमखोर बिफांफोरखौ सिबियोमोन। मार्टिन लुथरनि बुंनाय बादिब्ला 16थि जौथायाव बुंनाय जादोंदि मार्टिन लुथरआ बरफआव जोंबाय थानाय बिफांनि दालाइफोरनि समायना नुथायखौ नुनानै गंसे न'आव लाबोदोंमोन आरो बेनि सायाव ममबाति सावदोंमोन, जायखौ बे दोरोंनि जागायजेननाय होननानै फोथायनाय जायो। फोथायनाय जादोंदि बर'दिन बिफांखौ साजायनाय हुदाया जार्मानियाव जोनोम मोनदोंमोन, जेराव बे बिफांफोरखौ क्रिसबन बुंनाय जायोमोन। उनाव बेनि खान्थिया इंलेन्डनि रानि भिक्ट'रिया आरो बिनि जार्मान फिसाय प्रिन्स एल्बार्टनि गेजेरजों मुलुगनाङैनो गोसारदोंमोन। बेखौ मोनसे बुहुमनां नेमखान्थि महरै खालामदोंमोन। बेनि अनगायैबो चीन आरो इब्रानि सुबुंफोरनि थाखाय बेबादि बिफांखौ गायसनना होनानै मोनसे फालिथाय लाबोदोंमोन। जारिमिनारि रेबगान्थिफोरनि बायदिब्ला इउरपनि सुबुंफ्रा मिथिंगाखौ जोबोद मोजां मोनोमोन। मृदुला राभाया इन्दि जि दानानैनो गावजों लोगोसे नखर सालायनायाव मदद खालामदों। आसाम सोरखारनि दानाय लुनाय बिफाननिफ्राय साबसिन जि दागिरिनि बान्था मोननो हादों। इन्दि जिया बयनिख्रुइबो साहिदा दं। बेखौ जोंनि आइजोफोरा दानो आवगायबोनांगौ होनना मृदुला राभा बिथांजोआ फोरमायदों। आथिखालाव मृदुला राभाया गंद जारकाट इसानजों लोगोसे इन्दि जि दानानै बाजाराव दिहुनदों आरो बयजोंबो अनसायजादों। उदालगुरि जिल्लानि बेरगाव साखाथिनि 1 नं सिंग्रिबारि गामियाव मृदुलाया गावनि न'आवनो फसंना गुबुनखौबो लामा दिन्थिदों होनना बिथांजोआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों। थांनाय माखासे दानफोराव जों ससियेल मिडिया थामहिनबा फेसबुकनि गेजेरजों गोबां स्प्रेड एबा भाइरेल जानायखौ नुनो मोन्दोंमोन, जेराव आं नोंथांमोननि सिगाङाव मुंखौ मख'नो साना, जेराव बिथांजोआ गावनि नखर फिसाय गारनानै थांदोंमोन। बिथाङा दासान्दि ससियेल मिडिया थामहिनबा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों गोबां गावनि पोस्ट खालामनायखौ नुनो मोन्दों, जेराव बिथाङा माब्लाबा रिल्स भिडिअ, माब्लाबा गावनि समाजारि बिजोङाव फट' आगारनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो गोबांथार बिथांखौ अनसायगिरिफ्रा बिथांनि पोस्ट खालामनायाव गोबांथार मोजां मोनगिरि अनसायगिरिफ्रा बिथांनि भिडिअ एबा फट'आव कमेन्ट खालामदों आरो गोबां अनसायगिरिफ्रा बिथांखौ मोजां मोनदों। क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंफुंजानो गोनां खुंगा 57थि बोसोरसालिया जथुम्माखौ बोहैथि दाननि 20 आरो 21 डिसेम्बर थामहिनबा दिनैनिफ्राय जागायनानै साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय बिसमुरि ओनसोलनि सिङाव थानाय बासबारि गोजौ फरायसालिनि साखाथिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थाखाय साखाफारा जाबाय। क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 51थि बोसोरसालि जथुम्मानि 21 अक्ट'बर खालि जानो गोनां गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथांजों लोगोसेनो थांखि जानाय आलासि बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा रबिराम नार्जारिजों लोगोसे गोबां माननि आलासि बिथांमोना बाहागो लागोन। बेनिखायनो राव थुनलाइ सिबियारि अनसायगिरि आरो गोरों गोरा सानसुमै फरायसुला फरायसुलिफोरजों लोगोसे रायजो राजा बयखौबो 20 आरो 21 अक्ट'बर खालि लैहोर लैहोर फैनानै हाबाफारि लाफैगोन एबा जायगायाव फैनानै बयबो मदद होफैगोन होननानै एबा नुजाथिफैनो थाखाय खावलायहरदों। खौरांनि गेजेरजों बानजाय आफादनि आफादगिरि थामहिनबा जयमन्त मोसाहारि बिथांजों लोगोसे नेहाथारि दुलाल बसुमतारी बिथांमोना। चिरां जिल्लानि बासुगाव रेलवे स्टेशनाव रेल ट्रेक अन्थाइ जगायनायाव जाख्ल'नायनि अजद दैखांनाय जादों। अजद होनाय बायदिब्ला थिकादारा बासुगाव स्टेशन ओनसोलाव रेल लामानि थाखाय अन्थाइ गोनां जगायनायनि मुङाव दोलोजों सोलो बाहायनानै बिथाङा रां जाख्ल'दों। बेनि उनाव रेलवे बिफाननि एन्टि कारापसन इउनिटआ थिकादारजों जगायनाय अन्थाइफोरखौ मोजां नङा होननानै फोसावदों आरो गोबां बेले बेजे जानायनि जाहोनाव रेल लामाफोराव बेफोरखौ बाहायनायाव हेंथा होदों। मोनसे सोमोनांथाव बाथ्राया बेनोदि एन्टि कारापसन इउनिटआ बासुगाव रेलवे स्टेशननि खोला सोनाब फारसे दोनथुमनाय अन्थाइनि बाख्रिखौ दान मोनबा सिगां मोजां नङा होननानै फोसावदोंमोन।
नाथाय दिनै मोनसे सोमोनांथाव जाथायाव रेलवेनि सासे मावख'गिरि इन्जिनियारा खुगाजों गनायथि होनानै सोनाब बेंगलनि चक्रवर्ती मुंनि सासे थिखादारखौ बासुगाव रेलवे गेटनि रेल लामायाव थानाय स्टकनि साबजाथाव अन्थाइफोरखौ जेसिबि आरो ट्रेक्टरनि खामानिफोराव बाहायनो गनायथि होदों, जायनि जाहोनाव गोख्रों अजद दिखांनायबो जादों। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरनि 15 जुलाइआव क'क्राझार जिल्लानि फकिरा ग्रामनि इस्लाम मुंनि थिखादारा अन्थाइ जगायनाय आरो रेल लामानि अन्थाइ खाम्फा बानायनायाव गोबां बेले-बेजे खालामदोंमोन आरो बे बेले-बेजे जाथायनि नुथायखौ सासे जायगानि सांग्रां सुबुङा CCTVआव सेबखांदोंमोन। उनाव सासे सिनाय मोनै सुबुङा अन्थाइ खाम्फा लुनाय समाव जानाय बेले-बेजेनि फोरमायथिजों लोगोसे रेलवे बिफाननि एन्टि कारापसन ब्रान्चआव अजद होयो। बेनि बायदिब्ला सोलिफु बोसोरनि जुलाइ दानाव एन्टि कारापसन ब्रान्चआ थावनियाव दावबायहैदोंमोन, फोथाराव नायबिजिरदोंमोन आरो अन्थाइ जगायनायाव बेले-बेजे जादों होनना रोखा खालामदोंमोन। बेनि उनाव अन्थाइनि थाखोखौ रेल लामायाव बाहायनो हायै होननानै फोसावनाय जादोंमोन। नाथाय दासिम जेब्ला जायगानि सुबुंफोरा रेल लामायाव बाहायनो थाखाय अन्थाइफोरखौ बोखारनो नाजानाय समाव थिखादारनि थान्दैखौ सोंथि खालामदोंमोन, अब्ला बिथाङा गोजोनथाव फिननाय होनो हायाखैमोन। उनाव गाज्रि खामानि मावनायनि सन्देहआव खौरां बिजोंनि गेजेरजों खौरांखौ हरो। खौरां मोननायनि उनाव खौरां बिजोंनि मावथिफोरा जाथायथिलियाव सौहैयो आरो भिडिअ रेकर्डिं खालामनो नाजायो। नाथाय दसे उनावनो जेसिबि आरो ट्रेक्टरा जाथायथिलिनिफ्राय खारलाङो। उनाव खौरांगिरिफोरा नायबिजिरदोंमोन आरो रेलवे बिफाननिफ्राय रोखा खालामदोंमोन दि अन्थाइफोरा बाहायनो हाथाव नङामोन। रुंसारि जुबिन गार्गनि सोमोनांथाव थैनाया 3 दान जाबाय। बे समाव जुबिन गार्गनि सोमोन्दै जेबो लिराखै, जेराव नाथाय सानफ्रोमबो गासै थासारिखौ मोजाङै नोजोर होबोगासिनो सोरखारा। जुबिननि सायाव मिरु खालामनानै सावरायनायनि सायाव सोमजिनाय गिख्रंथाव आबहावाखौ नोजोर होनानै दायो माखासे सानस्रिफोरखौ फोरमायनाया मोजां होननानै सानदों बिसिआ, जेराव गरिमा सैकिया गार्गआ बेफोर बाथ्राखौ बुंदों। जुबिननि रुंसारि जानायनि उनाव आसामनि अनगायैबो हादोरनाङैनो आरो मुलुगनाङैनो दुखुखौ मोनदांनो हादों। थांनाय 3 दानफोराव जुबिननि मोजां मोनगिरिफोर आरो बिथांखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा सानसे साननो हाथावै आबहावाजों मोगा-मोगि जानांदोंमोन। बिथांनि बेबादि रुंसारि जानानै थांनाय बुब्लिफोरा जोबोद दुखुनांथाव जानानै फैदों। जुबिननि थैनाय साननिफ्रायनो हादोरनि सुबुंफ्रा बिथांनि रुंसारि जानायनि थाखाय न्याय नागिरनानै लामायाव ओंखारबोदों। मिथिमोनदों दासिमबो रोजा-रोजा सुबुंफोरा सनापुराव बिथांनि गोथै देहा सावनाय थावनियाव ज' जानानै मान बावदों। मानसिफोरा ममबाति धुप फोजोंनानै आरज गाबदों आरो बिथांनि मांखरसालियाव प्रसाद गथायदों। बेखौ मोदायनि थाखोसिम गाखोनाय बायदि आखु दिन्थिनायनि नेम जादों। आसामनि मठ आरो मन्दिरफोराव जुबिननि सावगारिनि मोखाङाव ममबाति आरो धुप दाबो जोंबाय थादों होनना मिथिमोनदों। KDSA गेलेग्रा फोथारखौ 2 बोसोरनि गेजेरावनो जौगाखां खालामगोन। 25 बोसोरनि उनावबो KDSA गेलेग्रा फोथारनि गोग्लैसोनायखौ नुना हाग्रामा महिलारिया बाथ्रा बुंदों। XBLT वेलफेयार ससाइटि आरो KDSA नि बानजायनायाव खुंनाय 25थि बड'लेण्ड मार्टियार्स गल्ड काप फुटबल बादायलायनायनि जोबथा सानाव बाहागो लानानै BTC नि चिफ हाग्रामा महिलारिया गोनांथार बे बेसेनगोसा बिबुंथि आरो रादायखौ होदों होनना मिथिमोनदों। भारत आरो बांलादेशनि गेजेराव लोगो आरो मोजां सोमोन्दोखौ गायसननायनि थांखिजों मोनसे समाव गंनैबो हादोरनि गेजेराव गोबां थिरांथा आरो गोरोबथाफोराव सागान होनाय जादोंमोन। बै गोरोबथाखौ मानिनानै नुमलीगढ़ रिफाइनारिनिफ्राय हाई स्पीड डिजेलखौ दिनैसिमबो नसुंसेनि हादोरसिम समबादियै जगायनाय जादों। बे डिजेल जगायनायनि थाखाय नुमलीगढ़ रिफाइनारिया दासिम 2 बिलियन रांनिबो बांसिन खहा जानांदों। बेखौ नोजोर होनानै बांलादेशआव बावैसो राजखान्थियारि जौगानायनि सिगां मोननै हादोरनि गेजेराव जानाय गोरोबथा बादियै बे डिजेलनि जगायनाया दिनैसिमबो सोलिदों। NRL थामहिनबा नुमलीगढ़ रिफाइनारिनि गेजेरजों गंनै राहाजों हादोराव डिजेलखौ जगायनाय जादों। मोनसेया भारत-बांलादेश फ्रेन्डशिप पाइपलाइन आरो गुबुन मोनसेया रेलजों। मिरु सोरखारा हादोरारि राजालामाफोरखौ गुवार आरो फेहेरनो थाखाय सिक्किमाव कौटि रां खरसा खालामदों। हादोरसानि गुबुन गुबुन जायगाफोराव तुलुंगानिफ्राय सापरसिम 4 रेल लामा बानायनाया सोलिगासिनो दं। बे खामानिनि थिखाखौ दिल्लीनि NKG इन्फ्रास्ट्राक्चार लिमिटेडनि बायजोआरि कम्पानिनो होनाय जादों। नाथाय कम्पानिया थांनाय 4 दाननिफ्राय बेयाव खामानि मावनाय 200निबो बांसिन खामानि मावग्राफोरनो बेथन होनाखै। राहा गैयै जानानै मावथिफोरा कम्पानिनि गासैबो खामानिखौ बन्द खालामनानै हेंथा खालामदों। खामानि मावग्राफ्रा दाबि खालामदों दि बिसोरनि मजुरिखौ होनांगौ नङाब्ला खामानिया थाद'नाय जागोन। जायगानि लाइमोन आरो सुबुंफोरा गावनि न' बांखौ गारनानै जिउ खुंनायनि थाखाय सान-हर कम्पानियाव खामानि मावगासिनो दं।
थांनाय 4 दाननिफ्राय बेथन मोनैनि थाखाय बिसोरनि हालोदा जोबोद साननो गोनां जानानै फैदों। गावनि नखरखौ सालायनो हायैनि थाखाय रागा जोंनाय आरो सहायनो हायैनि थाखाय बिथांमोना बे सोमावसारनायनि हाबाफारिखौ जागायदों आरो बिथांमोना दाबि खालामदों दि कम्पानिया गावसोरनि आरजिनाय रांखौ थाबैनो हगारना होनांगौ आरो बिफानारि बिबानगिरिफोरखौबो लिंहरनांगौ। नगावआव थानाय फरेनार्स ट्रिब्युनेला जिल्लानि सा 15 सुबुंफोरखौ गुबुन हादोरारि होनना फोसावनायनि उनाव जिल्ला कमिशनार देबाशिष शर्मा बिथाङा बिथोन होनानै बिथांमोनखौ 24 घन्टानि गेजेरावनो सिमा बारनो बिथोन होदों। बेनि उनाव फोसावजानाय गुबुन हादोरारि सुबुंफोरनि नखरफोरा गावसोरनि फिननायखौ फोरमायदों। सा 15 फोसावजानाय गुबुन हादोरारि सुबुंफोरनि गेजेराव दङ रुपहि पुलिस थानानि सिङाव गोग्लैनाय गिरेमती ख'वारनि आब्दुल कालामनि बिसि आजुपा खातुनआ 2016 मायथाइयाव फरेनार्स ट्रिब्युनेल केस नम्बर 567 नि सिङाव अजुपा खातुननि हेंथायै रेजिस्टार खालामनाय केसआव बिजिरसालिया हियारिंनि उनाव नबेम्बर दानाव बिथांखौ गुबुन हादोरनि होनना फोसावदोंमोन। फोसावजानाय बिदेशी आजुपा खातुनखौ सिमा बारनो बिथोन होनायनि उनाव बिथांनि नखराबो गावनि फिननायखौ फोरमायदों। बे आयदानि सायाव अजुपा खातुननि फिसाय आब्दुल कालामआ बुंदों दि नोंथाङा मिथिगौ बिसोरनि गासैबो डकुमेन्टफोरा फारि फारियै दं आरो थांनाय 7 दाननिफ्रायनो गवालपारा डिटेन्स केम्पआव दं। जों मिथिगौ दि जों गुबुन हादोरारि नङा आरो अजुपा खातुनआबो गुबुन हादोरारि जानो हाया। बिहा बिफा गैया, बिहा जेबो दिथा गैयै सुबुं। जोंहा 3 गथ'फोर दं। जेराव बेबादि बुंनानै गुबुन हादोरारि नङा होननानै फोरमान खालामदों। गुवाहाटी सनापुरनि कलेजनि गेटआव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथाय जायो। डाम्पारजों सौग्रावनायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो गुबुन सासे लाइमोना गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानाय लाइमोनखौ गोब्राब हालोदाव फाहामसालियाव दैथायहरनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटीनिफ्राय सनापुर फारसे फैबाय थानाय केटिएम बाइकआ एखे दिगनिफ्राय खारबाय थानाय डाम्पारा उनथिंनिफ्राय गोबां गोहोजों सौग्रावनायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। जायगानि सुबुंफोरा अजद होदों दि डाम्पार सालायगिरिया जाब्रबथाय जानायनि उनावनो खारखोमालाङो। फारसेथिं सनापुर ट्रेफिक पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो पुलिसआ गासै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। गुबुन फारसेथिं थैनाय सेंग्रानि सिनायथिखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै होनना सुलुङाव फोरमायदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।